Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनै आङो मोनसे इम्परटेन्ट कन्टेन्ट माने भिडिअ आरो लानानै फैदों। बे जाहैबाय मेसिनजों दंफां हानाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ एन्जय खालामलांबाय थादो। जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो जायफोर बिथांमोनहा दंफां हानो गोसो आङो बै हाग्राफोरनि जोंनाव हाफैनाय बै हाग्राफोरनि नाम्बारखौहाय स्क्रिनाव होगोन, लोगोसे डिसक्रिपसनावबो आङो होनानै दोनगोन। नोंथांमोना नांगौबा कल हरनो हागोन आरो। स' नायलांदो भिडिअखौ। फर्मुलाया बिदिसो। ओमफ्राय लास्टआव बैखौ बुंबावदों मारै हाखो बेखौ मा सौख्लायनाय हाखो। बोगोन स' नोंथांमोना गाइस भिडिअखौ इन्जय खालामबोबाय, नुबोबाय। नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनो हागोन। अब्लानो बिथांमोनखौ एनि टाइम एनि ममेन्ट एट एनि सिचुवेसन मोननो हागोन बिथांमोनखौ। आरो लोगोसे आङो डिसक्रिपसनावबो नाम्बारखौ जावले बुंबाय थानाय जायो, होनानै दोनखागोन। नोंथांमोना कल खालामनो हागोन नांगौबा। स' जायफोर बिथांमोना जोबजासिम नायबाय बयनिसिमबो रोजा साबायखरखौ आङो बावहरो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।